उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बन्धुनि जानानै साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम खुलुमनाय आरो गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै उदालगुरि जिल्ला बन्धुआ प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदोंदि थांनाय 24 फेब्रुआरि 2023 मायथाइनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दैफां नोलोबारिनि गामियाव मोनसे नखराव मस्ट वान्टेड किनाराम बसुमतारीनि जायगायाव डिम्बेश्वर मुसाहारिखौसो फेक एनकाउन्टार खालामनाय जादों। बिनि सायाव जिल्ला बन्धुआ जोबोद दुखु फोरमायो। उदालगुरि जिल्ला बन्धु आरो डिम्बेश्वर मुसाहारिनि नखरनि नारा नाथा नाजानायाव उदालगुरि जिल्ला बेंगिरि आरो पुलिस बिफाननि एसपिआ बाध्यता जायोदि जायखौ मस्ट वान्टेड किनाराम बसुमतारी होनना डिम्बेश्वर मुसाहारिखौसो फेक एनकाउन्टार खालामनाय जादोंमोन। बिनि गोथै सहखौ थांनाय 27 फेब्रुआरि 2023 मायथाइनि मोनाबिलिनि 6:07 रिंगानि गेजेराव गोथै सहखौ बुरखांफिननाय जायो। गोथै सहखौ बुरखांफिननायनि उनाव डिम्बेश्वर मुसाहारिनि नखरनि बिदा आरो फिसालाया गोथै सहखौ नुनानै फोरमान जायोदि बिथाङानो डिम्बेश्वर मुसाहारि होननानै। फोरमान जाखांनायनि उनावबो उदालगुरि पुलिस बिफाना डिम्बेश्वर मुसाहारिनि गोथै सहखौ नखर फारसे दैथाय हरालासिनो गुवाहाटी मेडिकेलसिम DNA टेस्ट खालामनो थाखाय दैथाय हरनाय जायो। बाथ्राया बुंनो गोनां जोंहा बेयावसोदि डिम्बेश्वर मुसाहारिनि जायगायाव DNA टेस्ट रिपर्टआ गुबुननि जाना फैयोब्ला बन्धुआ ओरैनो जिरायनानै थानाय नङा, बिनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन। बेखौ नोजोर बोनानै उदालगुरि जिल्ला बन्धुआ उदालगुरि जिल्लानि पुलिस बिफानखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो उदालगुरि जिल्ला बन्धुआ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता पुलिस स्टेशनाव मोनसे FIR होनाय जादों। बे FIR आव जों बेखौनो फोरमायदों दि जाय पुलिस अफिसारफोरा बै फेक एनकाउन्टार जानाय माबायाव जायफोरा लोब्बा दंमोन, SP आनो जा, OC आनो जा, SI आनो जा, बिथांमोनखौ आयेन बाबै नायबिजिरनानै गोख्रों साजा होनांगौनि जों दाबि खालामदों। आरो जोङो आसाम सरकार आरो BTR सरकारनिसिम बेखौनो दाबि खालामबावोदि डिम्बेश्वर मुसाहारिनि नखरनो रां अनसुंथाइ होनांगौ आरो बिसि गथ' गथायफोरनो थांना थानायनि थाखाय राहा लामाखौ खालामना होनांगौ। दिनैसिम बर'नि गेजेराव खेबथाम एकट जानानै थांबाय, थेवबो बर' माहारिया इनाय अनागार आलाय सिलाय दाउ अमाफोर बायदि पुलिसनि गुलिजों जिउ गोमानांबाय थागोन नामा? जों बेखौ नोजोर होयोब्ला रोखा जायोदि दानि सोलिफुबाय थानाय BTR सरकारा जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो हायाखै। जेराव जोंनिनो 6 सिडिउल काउन्सिल जोंनिनो सरकार थासेयावबो बर' हारिया खनसे नङा खननै नङा खनले मानो आसाम पुलिसनि गुलिनि शिकार जानो गोनां जायो? जोबथारनायाव जों बन्धुआ रोखा बुंदों दि इयुनाव बेफोरबायदि बर'नि सायाव फेक एनकाउन्टार खालामनायखौ बन्द खालामनांगौ आरो बिनिफ्राय गोजानाव थानांगौ। नङाब्ला बन्धुआ बिनि सायाव जिरायनानै थानाय नङा, गणतान्त्रिक भाबै गोख्रों आन्दोलन खालामनो गोनां बाध्य जागोन।